गोदान बर' एक्ट्रेसफोर बिथांमोनहा दा बर'नि एलबाम सिनेमाफोर कमेडिफ्राव शर्ट मुभिफ्राव बिथांमोनहा जोबोद मुंदांखा जागासिनो दङ। बिथांमोनहा दा बर'नि गोदान फावखुंग्रि बिथांमोनहा दा गोबां एलबाम आरो भिडिअ शर्ट मुभि बिथांमोनहा खालामगासिनो दङ। बिथांमोनहा बेबायदिनो जाहाथे बर'आवबो दा गोबां फावखुंग्रि गोदान ओंखारगासिनो दङ, जाहाथे उनाव बिथांमोनाबो मोजाङै दावगालांनो हाथों, जाहाथे मोजां सासे दा जोंनि बर'फोरनिफ्रायबो सासे बलिउडआव बा हलिउडआव ओंखारहैनो हानाय फावखुंग्रि ओंखारहैथों, बिनि थाखाय आसा खालामो। बिथांमोनहा जाहाथे गावनि केरियारखौ मोजाङै मोजां सामलायलांबाय थायो आरो लोगोसे बिथांमोनहाखौ बयबो रायजो राजा बिथांमोनहा अनसायो। बिनि थाखाय आङो बयखौबो खावलायो जाहाथे जोंनि बर'फ्राबो जाहाथे मोजां फावखुंग्रि ओंखारो, बेखौ आसा खालामो। थिग बेबायदिनो बिथांमोनखौ नुनानै आरोबाव बेबायदिनो इयुनावबो मोजां बर'नि फावखुंग्रि ओंखारो। मानो होननानै बुङोब्ला जोङो बर'आवबो दा मोजां फावखुंग्रि ओंखारनांसिगौ। मानि थाखाय जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिया अब्लासो जौगागोन आरो बर' फिल्मजों जौगानायजों लोगोसे बर' हारियाबो जौगालांगोन, बेखौ आसा खालामबाय। बेनिखायनो जाहाथे गासिबो जोंनि बर' फावखुंग्रि गोदानखौ बयबो रायजो राजा बिथांमोनहा अनसायो आरो बयबो अनसायलांबाय थागोन आरो इयुनावबो अनसायलांबाय थागोन होननानै आसा खालामो। जाहाथे जोंबो गोदान फावखुंग्रिफोरनिफ्राय जाहाथे मोजां भिडिअ एलबाम आरो बायदि शर्ट मुभि आरो मोजां जोङो नुलांबाय थागोन होननानै जोङो आसा खालामनाय थाबाय।